खुलुमबाय गिबि गिबियावनो चिरां जिल्ला बर' सिने आर्टिस्ट एसोसिएशननि जानानै फैगौ गोदान बोसोर रंजालि बैसागुनि गाहाम हामलायथि बयनिसिमबो जासिहरनाय जाबाय। बे समावहाय आं मिजिं नार्जारी चिरां जिल्ला बर' सिने आर्टिस्ट एसोसिएशननि गाहाय आफादगिरि आंजों लोगोसे दङ सारियावहाय धनन्जय मुसाहारि जोंनि जिल्ला आफादनि गाहाय नेहाथारि लोगोसे दङ जोंहा बिपुल मुसाहारि जोंनि जिल्ला आफादनिनो मावफुं आफादगिरि आरो खाथियाव दंबावो बिकास ब्रह्म जोंनि जिल्ला आफादनि मावफुं आफादगिरि। तो बे समावहाय जोङो मोनसे फोसावनो नागिरदों जोंनि बिटिआर ओनसोलनि साफ्रोमबो रायजो बिथांमोननिसिम जे जोंनि चिरां डिस्ट्रिक्ट बर' सिने आर्टिस्ट एसोसिएशना देग्लाय बोसोराव सेथि खेबनि थाखाय लांदां बैसागु फालिनो फैगौ 10 एप्रिल खालि थाग थियारि जानानै दङ। बे हाबाफारियाव जोङो आयदाफारि हिसाबै लांदां बैसागु हानजानि मोसानाय बादायलायनाय लाफादों आरो बे बादायलायनायावहाय 10,000 देरहासार रां बान्था होनायनि थाखाय जों थांखि लादों। लोगोसेयैनो बे एखे हाबाफारियावनो देमसि मोसानाय बादायलायनाय आरो बे मोसानाय बादायलायनायावबो जोङो 5,000 रां बान्था आरो बेजोंनो लोगोसे बे एखे हाबाफारियावनो जायनाखि साबसिन आखा-फाखायै मोसागोन बिथांनि थाखाय बैसागि सिख्ला मुङै 5,000 रां बान्था होनायनिबो जों थाग थियारि खालामदों। तो बिनि थाखायनो जोंनि बिटिआर ओनसोलाव थानाय साफ्रोमबो रायजो राजा मानिजाथाव बिथांमोननिसिम उन्दै गिदिर बासिलायाजासे बयबो जोंनि बे हाबाफारियाव जों लैहोर लैहोर फैनानै बाहागो लाफैयो जों बिनि थाखाय बयनिसिम खावलायहरनो नागिरदों। जोंनि बे हाबाफारिया फुंनि 8 बाजिनिफ्राय जानानै बेलासिनि 4 बाजिसिम जागोन थावनिया जाहैबाय चिरां जिल्लानि सिङाव थानाय गुरुबासानि जोहोलाव सोमला बसुमतारी गेवलां फोथाराव। दा बिनि थाखायनो आङो बयबो जोंनि बिटिआर ओनसोलनि रायजो राजा बिथांमोननिसिम जिल्ला आफादनि जानानै खावलायहरबाय जे बयबो जोंनि बे हाबाफारियाव बाहागो लाफै आरो जोंनि बे थांखिखौ जेन जाफुंसार होफैयो बेनि थाखाय आं बयनिसिम खावलायहरनाय जाबाय। गोजोन्थों। खुलुमबाय।